बारग' Ndfb दिरेन बर'नि हेंथायै बेलस्रि दख'रा एबसुनि गोख्रों रादाब बिबुंसार। दिरेन बर'आ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआरआव हाबनायखौ लुबैयोना? सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरनि हारि मोनथायनि थाखाय दिरेन बर'आ मा मावदों, मा मावगासिनो आरो मा मावगोन? गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरनि गेजेराव दिरेन बर'आ मानो सावरायनो हाया? गोजोन गोरोबथानि सागानगिरि जानानै गोजोन गोरोबथाखौ सोंखारिनाया बेसेबां ओंथि गोनां? दिरेन बर'खौ सोर फोथायगोन? बावैसो बारग' Ndfbनि दैदेनगिरि दिरेन बर'आ गावनि रादाब बिबुंसारनि गेजेरजों एबसुनि हेंथायै बायदि अजद दिखांदोंमोन। बेखौ लानानै बेलस्रि दख'रा एबसुआ रादाब बिबुंसारनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होदों। थारैनो नंगौ, बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय अरायबो गसंथेग्रा माहारियारि आफाद एबसुखौ ओंथि गैयै सोंखारिनायखौ लाना गुलुं गुजुं। दिनैनि समाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरा मोनफ्रोमबो गोरोबथायाव हाबफानो मोनैनि राहा गोमा जानाय, गुलाय गुजाय जानानै थाखानाय समावनो दिरेन बर'आ फाव फान्दायनानै आरोबाव बे मोननै जिल्लायाव बनसु आफाद दानानै गुलाय गुजाय खालामनो नाजानायखौ खेंफोरथि होदों बेलस्रि दख'रा एबसुआ। जाय समाव बर'नि थामथि गोरोबथानि गेजेरजों बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया हाबफागोनखौ बे हालामनि बर'फ्रा गोथौ फोथायनानै नेनानै दं। बे समावनो बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि जानानैबो बिटिआरआ गोरोबथाखौ बेबायदि सोंखारिबाय थानाया थारैनो ओंथि गैयैखौ नुनो मोन्दों। बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाखौ बिटिआरआव हाबजानो बादों होननानै एबसु आरो रायजो राजाखौ साननो गोनां खालामदों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।